गसाइगाव महकुमानि हाब्रुबिलाव थानाय पार्कखौ फिन बानायफिननो थाखाय दिनै जायगानि एमएलए जिरन बसुमतारिया अन्थाइ खाम्फा गायसनो। क'क्राझार जिल्ला सिंनि गसाइगाव महकुमानि महकुमा बेंगिरि मावखुलिनि साखाथियाव थानाय पार्कआ थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय जेबो जोथोन गैयैयाव जोबोर गाज्रि थासारियाव दंमोन। आसाम सोरखारनि इं 2023-24 रांखान्थि बोसोरनि UIDF बिथांखिनि जोहै 2,30 लाख रांनि बाजेटजों गसाइगाव हाब्रुबिलनि पार्कखौ फिन बानायफिननाय जागोन होनना मिथिहोयो। दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव जायगानि एमएलए जिरन बसुमतारिजों लोगोसे गसाइगाव महकुमानि महकुमा बेंगिरि आरो गुबुन गुबुन बिफाननि सोरखारि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं हाब्रुबिलनि पार्कखौ बानायफिननायनि अन्थाइ खाम्फा गायसनना होनायनि उनाव जायगानि एमएलए जिरन बसुमतारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बे पार्कआ आबुं महर मोनोब्ला गसाइगाव सोहोरखौ समायहोनायनि मोनसे बाहागो जागोन होनना बुङो आरो लोगोसेनो गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजानाव थाङालाबानो गावबा गावनि खुदियाफोरखौ लानानै बेरायना गोजोननाय लानो हागोन होनना ओरैबायदि फोरमायो। दिनै जोंनि गसाइगाव ओनसोलनि थाखाय मोनसे गाहाम खौरां होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला नैबे सिभिल एसडिअ अफिसनि साखाथियाव मोखाङाव मोनसे पार्क दंमोन। बे पार्कआ गोबाव समनिफ्राय गोग्लैसोनानै थादों। बेवहाय माने जाबोर जथरजों बुंजोबनाय जायोमोन। नाथाय बे अबस्थाखौ नुनानै आसामनि जोंनि मानगोनां केबिनेट मिनिस्टार अर्चड सिंघेल बिथाङा बेवहाय बियो सिगांबो नुलांदों गसाइगाव फैनानै आरो गसाइगावनि थाखाय गोबां माखासे उन्नयनमूलक खामानि मावनो थाखाय बिथाङा खोथा होलांदों। बिनिनो मोनसे बाहागो हिसाबै दिनै बे गसाइगाव पार्कखौ गाहामथारै बानायनांगौनि सार्थआव बिथाङा गोबां एमाउन्टनि बेवहाय सेंसन होनाय जादों आरो जोङो बेखौ नुदों ओरैबायदि मडेलाव बानायनाय जागोन। माने बेवहाय एन्ट्रेन्स गेट मोनसे थागोन, साखाथि फाखाथि बिबार बागान बेफोरबायदि गासिबो थाजोबगोन। जिरायनायनि थाखायबो बेबस्था दङ बेवहाय आरो नोङो बाथरुमनिबो मोनसे बेबस्था थागोन, बेवहाय वाशरुमनि बेबस्था थागोन। बेबायदि मोनसे गासिबो खालामनाय जादों। गतिके आं सानदों बेयो जोंनि थाखाय आरोबाव मोनसे गसाइगाव सहरखौ समायना खालामनायाव मोनसे आगानखौ जोङो मोननो हाबावबाय होननानै बुंनो हायो। आरो जाय बिथाङा बेखौ मावनो थाखाय दायथ' लादों बिथाङा जोबोद मोजाङैनो मावगोन आरो बिथाङा बे ओनसोलनिनोखा आरो बिथाङा बेफोरबायदि हाबाफारियाव जोबोरैनो इस्सुक। मानगोना टुनिया मालु बिथाङा जेटमल मालु होननानै बुङो, बिथाङानो बे खामानिखौ मावगोन आरो बिथाङा गावनो जिहेतुके इन्टारेस्ट लानानै जोंनि आगोलनि गार्जेन मिनिस्टार अर्चड सिंघेल बिथांजों जगाजग खालामनानै बेखौ लाबोनो हादों। आं मिजिंथिदों एबार जोंनि खुदियाफोरनि थाखाय बेवहाय बेरायफैनायनि मोनसे मोजां बेयाव खाबु मोनगोन। खारन जोंनि गसाइगाव टाउनाव बेबायदि मोनसे बेरायग्लांनाय जिरायनाय बेबायदि मोजां मोनसे पार्क गैया आरो बेल'नो मोनसे पार्क जागोन जायहा फिसाब्लाबो जोबोद समायनाय बेखौ बानायनाय जागोन। आरो दिनैनि हाबाफारिया बे पार्कखौ लुफुंनांगौनि थाखाय दिनै बेवहाय जोङो खाम्फा गायसननाय जादों आरो बे खाम्फा गायसननाय हाबाफारिखौनो बे फुङावहाय लानाय जादों।